दिनैबो मेदाममोन गैया नालाय नै नाफाम एवबाय आङो जेसांनो एवो एसांनो थावसो गबाय थायो दुन्दिया होबाय दुन्दिया गोरलै रुसुन बानलु देना होबाय दिनै एसे आलौगोनदां मैयानिया बारा आलौआखैमोन दिनै बानलु फेरेंगि देना होबाय आङो बेनिफ्राय दुन्दिया गुन्दै होबाय बानलु गोराननि गुन्दै होबाय संख्रि होबाय हालदै होबाय बरिया एवबाय नै ओमफ्राय इथि खान्थाल आलु बयल खालामना लाग्रोदो ओमफ्राय ना गोरान दोङो रौ ना फिसा फिसा बेखौ माने थावाव एवफ्रामनानै होनोसै दायो रुइबाथाय बोखांनानै सारायाव नाखौ एवफ्रामनानै इखौबो दालिना होसिगोन ओमफ्राय टमेट' होगोन ओमफ्राय दुन्दिया होनोसै टेस्टि जासिगोन आरोना ओमफ्राय रानिया इथिं मा बनायदो सालाद बनायदो मुला बेदरनि इखौसो दिहुनदोंमोन नों मैयायो थाइबेंआव होनाय आसारा नायनो जोंना नाफामा जोबथारसिगोन नै इसेल'थारसै इसे दंबोयो खेबसे जाबावनांगोन ना मेदाम मोनना डिसेम्बर लास्टाव लागै बहाबा बेरायनो थांगोन ना अब्लाना जालायसिगोन जोङो सोर फैखो ममता थां बहाय थां नोङो हाथाइनिफ्राय लाबोबाय मेदामा इसेल' लाबोदो दिनै नै मैदुफुल गोमोन सानफ्रोमबो लाबोखायो दा हराव पालाक जानोसै ओमफ्राय नै जोंना बानलु खेबजांफोरा ओरैबायदि साइजथार आरोना ओमफ्राय दा हराव नै बिन्स दोङो बुथुवा दोङो ओमफ्राय इथिं मा दोङो गरसि गनाया ममता हा ओइ मा साखि नायलाय नोङो इखो संख्रि नांदोंना नाङाखै जेसांनो फोरानो एसांनो थाव गबाय थायो ओंखायनो गोरानबो जायो जेसांनो एवदो एसांनो थाव गयो माने थावसो बिराद थाव दंथारो संख्रिया संख्रि बानलु जानाय थाव एसे जानाय थाव जि बरिया गाबोनाय देना berantai gitu. Ini rantai itu bisa Omita bosan. Omita bosan. Jabai itu maknya. Lu lewat nanti kan, naik kan lu udah kembali lagi. Jabai itu, kamu tuh zaman ya? Mari jadi, subri lah. Mula betul salad pun aja itu soalnya katanya. Banlu satu jarna. Ya rumah. Kamu sih jangan tenang. Asam banlu depan kita apa nama nggak?
आसारा नहीं साल दो दिक्कत है सुकाती इसको इतना दूरिया में लाया है ना खराब हो जाएगा बल्कि फ्राई करके लाया था फ्राई खालामना लाबोदोंमोन नै न'निफ्राय आसामनिफ्राय इखौनो दिनै आङो खान्थाल आलु रुनानै लाबाय बेयाव नाखौ एवफ्रामनानै होनोसै आरोना दा जि बरिया रानबाय आरोना ख्रां ख्रां होनलायनानै ख्रां ख्रां होनलायो इसेल' संगोन दोनबावबाय बाथिसे जानो थाखाय माब्रैल' दोनबावबाय आरोना बानलुखौ देना होबाय थालियालाय रानि हाखावनासो होनोसै आं देनोबा सोबाय थबसि दिहुनबाय थानो सोबाय थानो बानलुखौ दिहुननो थाखाय होलाय मा आलु खानाय नङा इयो नै नाखौ जि मोजाङै एवफ्रामना लाबाय आङो एबार इखौबो सानगायनानै लाबाय बिलाथिखौ थाइसेल' होनोसै दानिया सब होजोबना लाबाय आं हालदै संख्रै मस्ला मस्लि या ओंख्रिया जाबाय आरोना दै होबाय दासो दै होदो जायाखै बांद्राय दै होआसै आं लट पटसो बनायनोसै आं एसे भाजा बायदि दै ओंख्रि जाग्राया नै गोथाव गोथाव अमानो आदार संगासिनो आं जों सानैबो अमासो जि जाखायो माने जाना लोदोदो जागासिनो सानैजों अमा आदार जायो आरोना जोङो खालि बांसिन बइलल' जायो जोङो बांसिन बइलखौसो मोजां मोनो जोङो माने मैगं मोनसे बइल खालामनानै मोनसे फ्राय बाथोन इदि थायो आरोना जोङो दुन्दियाखौ एसे हरलाय होनोसै आं इयाव ओमफ्राय नै इदि दुन्दियाखौ लाबोयोबा हाथाइनिफ्राय बायनानै लाबोयोबा नै बिदि रोदा गोनां दुन्दियाखौ माने गायना दोननांगौ दसेनो खिलिजोबखायो मासे आराम थैयाखै फांसेबो आंनिया दाख्लै गायनाया फोनाय बायदिसो आराम बिलाइ जाजोब्बाय आलु गोरलैजों खान्थाल गोरलैजों ना एवफ्रामना फोराननायजों जि टेस्टि बनायबाय आं दुन्दिया गोरलैजों ओमफ्राय बिलाथि होनोना फान्थाव गोखै ना टमेट' होनोना टमाटार होनो
होना होबाय जि बरिया जाखाबाय आरोना टेस्टिनो आबैमोन गैया नालाय जि तारातारि संबाय ना गोराना मोनामगोन होननानै नाफामा मोनामगोन होननानै संग्रोबाय ओमफ्राय न' लिरनो फैग्राया लिरखांनानै थांबाय ओमफ्राय दा जों जाखांबा आरो खेबसे लिरबावसिगोन ओमफ्राय जस लगायनानै फेन लगायनानै दोननोसै लिरखांबानो मोनामगायो आरोना बिसोर जाया मानसिना जायैखाय नाफामा बिराद मोनामनाय मोनो जायै मानसिफोरखौ जों आरो जाबाय थाग्रा मानसि मोदोमनायसो मोनो जोंहा नैबे दुन्दियाखौ गायनोसै आं बानलु खेबजाङाबो दाबो जोबा सानफ्रोमबो थाइसे थाइसे देनानै जायो रुसुन होनानै जेबो होआ रुसुन नै जाबाय जोङो ओंख्रै दालि नाफाम मुलानि सालाद ओमफ्राय नै रानिया जाखांबाय इमान जल्दि जाखांबाय रानिया एकदमबारे आं मोनफैयावनो